नै जोंना बिबारा बिराद मोजां मोजां बारनानै दङ, बिराद गिदिर गिदिर जानानै दंखायो लोगोफोर। नै एसेबां गिदिर गिदिर, नै बिराद अनो आं बिबारफोरखौ, बिराद जथ्न' लानो गोसो जायो आं बिबार नुबाथाय। बिबारखौ आङो बिराद नुबाथाय आङो लाबोनो लुबैयो आरोना। मालायफोरनि बिबारबाबो आङो लाबोखायो, बिनानैबाबो आं लाबोखागोन। खावनानैथ' बहा लाबोनो, बिनानैबाबो लाबोखायो आं। नै सबाय बिमा गायदों आङो, नोंथांमोननो देखायलांगोन। बिराद गिदिर गिदिर जाबाय आरो फिथाइ थायथ'वाखै। थाइबें दङ, भिन्दि दङ, ओमफ्राय थिथा खर'ला गोखा दङ। किटसेन गार्देन बायदि खालामदों आङो जावफ्लेनानै। आंनि मैगङा नैबे उदासि गोखा, ओमफ्राय नैबेयो थाइबें, बिदि मान होदों आरोना नै लोगोफोर। बियो थाइबें, नै थायथ'वाखै, फिथाइ थायथ'वाखै, थायहांहां। ओमफ्राय नैबेयो सबाय बिमा, सोरबा सोरबा दांबुदि होनो, जोंनिथिंहाय सबाय बिमा होनो। ओमफ्राय नैबेयो भिन्दि, सबाय बिमाया। बिदि होदों आरोना लोगोफोर, नायनो हागोन नोंथांमोनहाबो। जा मोजां बारदों। आं जोबोद मोजां मोनो बिबारफोरखौ। बिबारा आंनि गोजा, सोब बिबार, मोनफ्रोमबो बिबारखौ आं मोजां मोनखायो। स' किउट नुखादों ने? आयौ नोगोद साइस नुखायो। सैमा सोलाबायलै आंखौ।